खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 16 आगस्ट अदेबानि समबार दिनैनि सानखालि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा एम रनजित बसुमतारिया मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै खौरांगिरि मेल खुंफुंलाङो। बे मेलनि गेजेरजों बिथाङा बुङो दि दुलाराय आसामाव थानाय बा आसामनि बाहेराव थानाय साफ्रोमबो बर'साफोरा जायफोर 34 बोसोर बर' हारिनि थाखाय एबा बड'लेण्ड मुभमेन्टआव नांथाबबोना गावनि जिउखौ बावसोमबोबाय आरो बेनि गेजेरावनो जायफोर बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा बायदि बिथिङाव केस जाना दङ। बे केस जाबजानाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ जायफोर गथायाखैमोन बिथांमोनखौ सानबानि गेजेरावनो गाव गावनि डकुमेन्टस एबा फोरमान बिलाइफोरखौ गथायनो थाखाय खावलायदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एबा बारग' एनडिएबि बिथां रनजित बसुमतारिया लोगोसे बिथाङा मा फोरमान बिलाइ नांगोन आरो माबोरै फोरमान बिलाइखौ सोरनि आखायाव गथायनो नांगोन बेनि सायाव रोखायै फोरमायना होखादों। बिथाङा फोरमायखानाय बायदिब्ला गावनि आबुं थं थानाय फोरमान बिलाइखौ होथारनांगोन। बेजों लोगोसे केसनि सेक्सन नाम्बार, केसखौ माबे पुलिस थानायाव होजायामोन बेनि फोरमान आरो बबे जिल्लायाव केसखौ होजादोंमोन बेखौबो गथायनो नांगौ। बेजों लोगोसेयैनो बिटिआरनि एम रनजित बसुमतारिया खावलायबावो दि जायफोर बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुं फारिलाइफोरखौ गथायाखैमोन जाहाथे बिथांमोननि नखरा बे सानबानि गेजेरावनो गथायो बेखौबो खावलायो आरो बेफोर गासै फोरमान बिलाइफोरखौ खाथिनि बारग' एनडिएबि सोद्रोमा नङाबा ओनसोलनि दखरा फरायसा आफादनो गथायनो नांगोन होननानैबो बिटिआरनि एम रनजित बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों बुंथियो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि मसलपुराव थानाय डक्टर रबि बर' सिभिल देहा फाहामसालियाव गं 17 बिसना गोनां आइसिइउखौ बेखेवनानै होबाय बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथांमोना। मख'नो गोनांदि बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हादोंमोन बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि आयुष गार्ग, बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर', बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा एम राकेश ब्रह्मजों लोगोसे जिल्लानि गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव मोनफ्रोमबो बिथिङावनो बेरामिफोरनि थाखाय सुबिदा खालामनाय, साखोन-सिखोन लाखिनाय, गोनांथि जानाय मुलिफोरखौ लाखिनाय, डाक्टर नार्सफोरनि थाखाय सुबिदा खालामनाय जागोन होननानै बिथाङा रोखायै फोरमायना होयो। आरोबाव गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर बेलगुरि गामिनि थागिबि लेनेन बसुमतारि आरो सन्जिता बसुमतारिनि आंगोनि फिसाजो 3 बोसोर बैसोनि क्रिस्टिलिना बसुमतारिया सोलिफु बोसोरनि मे दाननिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ होनना खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननायाव थांनाय मे दानावनो क्रिस्टिलिना बसुमतारिखौ लोमजानायाव मुसलपुरनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोनब्लाबो नाथाय हायाखैमोन। बिनि थाखाय गोजौ फाहामथायनि राहा होनो नलबारि आरो गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव थिसनहैबावदोंमोन। नाथाय बेवबो मोजां फिथाय मोनैयाव जौगा फाहामथायनि थाखाय चेन्नाइनि गंसे देहा फाहामसालियाव लानानै थांबावो आरो बिनि उनावनो मोनथिनो हायो दि उन्दै गथ'साया केन्सार बेरामजोंसो नाख्रेबजानानै दं होनना। बिनिखायनो आथिखालाव क्रिस्टिलिना बसुमतारिखौ बे देहा फाहामसालियावनो फाहामथाय होगासिनो दं होनना मिन्थिनो हादों आरो उन्दै गथ'साखौ दायो फाहामथाय होनो थाखाय खमैबो 25 लाखनि गोनांथि जादों। बिनि थाखायनो रांनि आंखालाव गोग्लैनांनाय उन्दै गथ'सानि बिमा-बिफा आरो बिबौआ बिटिआर सरकारनिसिम एबा आसाम सरकारनिसिम आरो जा हायो गरसे गरनैब्लाबो रायजो राजानिसिम अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेनिखायनो नोंथांमोना हायोब्ला नैबे होखानाय नखरनि एकाउन्ट नाम्बाराव रांखौ हरनानै हेफाजाब होनो हागोन। दानिया आरोबाव फैबावदो। हादरनि 75थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लायाव फेग्रा मुवा सोबनाय आरो फेग्रा मुवा बाहायनाय लोगोसे आथिखालाव गथ'सा लांखारनाय जाथायनि हेंथायै सांग्रांथि मेल खुंदों। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि आरो क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लानो हादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो दि आथिखालाव समाजाव बांबोगासिनो थानाय मानसि लांखारनाय, फेग्रा मुवा सोबनाय आरो फेग्रा मुवा बाहायनायनि हेंथायै नोजोर बोनानै लोगोसे गामि ओनसोलाव सोलोंथाइनि गोग्गो आबहावा दानायनि थांखिजों दिनै बे हाबाफारिखौ बानजायदों होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायनानै होदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।